गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंथाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने जोङो बेंकआव थांनो नागिरदों ग्रुपनि खामानि जाहा लन मोनबाय नालाय, ओमफ्राय दाना लन मारिनायनि थाखाय आरो फिसा फिसा खामानि मावनांगौनो, ओमफ्राय बे खामानिखौनो जोङो दायो मावहैनो नागिरदों आरो। ओमफ्राय जाहा मुथुखौबो लांफानो नागिरदों। जों बारा मोजांबो रायज्लायजोबनो रोङा नालाय, हारसाफोरखौ रोंबाबो आरो आदि गुदि सोंनो रोङा। ओमफ्राय मुथु मोनाबा एसे रोंसिनो नालाय, बिनिखायनो लांफानोसै आरो। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। जायफ्रा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दोहैनो ओंखारखांबाय आङो, ओंखारखांनानै लोगोखौ नेगासिनोमोन। बे लोगोआ मोनफैथ'यैखाय दसे जाहा मुथुखौ मेथाइ खन होनानै रंजाबाय आरो। दायो थांबाय थानोसै। गासिबो होनबाय नालाय। नै जों गारि गाखोबाय, दायो बेंकसिम थांबाय थानोसै। जोंना प्रेसिडेन्टआ नैबेनो, प्रेसिडेन्टआ सेक्रेटारिया बेनो नै फुंजानि बर'। ओमफ्राय नै बिनि फिसाजोआ हेलेना बर'। हेलेना एक्ट्रेस। हाय हेलेना, नोंनि आइथिंखौ नुदों? आइथिंआ दे हेलेना माखौबा बुंबा दे फरायनोबा फरायनोबा स्कुलाव, नोंसोरनि स्कुलाव फरायनायखौ फरायनोबा फरायनो जोङो बेंकआव फैनाया मोनफैबाय। बारा गोजान नङा नालाय, 7 किल'मिटारसो दां नयो। नंद्रायदां न 6 किल'मिटारसो खोमा। मोनफैबाय आरोना। दायो हाबहैना नायनोसै मा मा बानायनांगौ, गासिखौबो बानायना लाना थांखानोसै ना मा? गारि फैगासिनो। फैबाय नै लन मारिनायनि मेसेजआ नुदों। जोंना बेंकआव फैनायनि खामानिया जाजोब्बाय। दिनैसो बिराद मोजां मोनबाय आरोना। माला जागोन बेखौनो टेनसन जाबाय थादोंमोन। जोङो ग्रिन कार्ड लांनो फैदोंमोन, ओमफ्राय पासबुक नाम्बार, ओमफ्राय बे मोननैखौ लांनो फैनाया जाबाय जानाया। ओमफ्राय जाहा लन मारिनांगौनि टाइमाबो सफैखाबायमोन नालाय, 25 तारिखआव मारिगोन होननानै जोङो लादोंमोन। ओमफ्राय दिनै 22 जाबाय। ओमफ्राय जोङो फैनायहाय 25आव मारियालासिनो 22आवनो मारिखानोसै होननानै 22आवनो मारिबाय आरोना। माने दिनै मारिखाबाय। मोजां मोनबाय। जोंना मोनसे खामानियाव फैनाया डाबल खामानि जानायनि थाखाय मोजां मोनबाय। ओमफ्राय दायो जोङो एसे मेंबायबो नालाय, साहाफोर लोंलांसै आरो। फै जों मा मा लोंलाङो एसे देखायलांनि, भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै जोंना सेक्रेटारिया माखौबा बुंगोन नामाथाय? जेबो बुंथ'ला। मोनसे खामानि जोबगौबाय होनदों। गोजोनबाय। साव जालांनोसै नै जोङो। मिरामिस आरोना, जेबो होआखै, अनलि साव। ओमफ्राय नै बिथिंजाय जोंना सेक्रेटारिया जादो दे, गोथाव ना थावा जाना नायदो। गोथाव? सा लोंखांबाय नै दायो जोङो थांफिनलायनोसै न' फारसे। हेलेना
दायो जोङो न'आव थांनानै दसे जिरायनोसै ओमफ्राय जिरायनानै दा बेलासेहाय जाहा मानामुनि खाहैगोन नै जों सानैजोंनो खाहैगोन बेखौबो एसे भिडिअ लानाय जागोन आरोना बेनिखायनो आङो भिडिअखौ बेवहाय फोजोबथ'ला दायो जों थांबाय थानोसैल' हेलेना बाय अ बायथ' होनथ'वाना मिटापान जानोनो मिटापानाव मा होयोलै बे गिलासनिया मा Huru, dukani. Huru. Hai dukani. Dukani itu sih. Itu. Itu khayat. Hah? Khayat. Nah. Khayat anu dia dong. Oh. मोनसेयानो मिटापानखौ माबायदि बनायो एसे नै भिडिअ लादों जाहाबो देनां मिटापान दुखान होनांगौ नालाय जोंहा न' खाथियाव सेन्टार दंखायो स्टुडेन्ट सेन्टार बेवहाय जाहा साव दुखान होगोन मिटापान दुखान होगोन सेन्देल दुखान होगोन देलायग्रा दुखान होगोन दख'ना दुखान होगोन बायदिसिना दुखान होगोन आरो मोनसे दुखानावनो थाजोबगोन आरो दखाननि बर' बुजिबाय ना बुजिबाय अलप गोजोनथोंसो जानो हायो बारा जाजायाना बेफोरखौ बारा जानो हाखाया दुकानावनो जानोसै नै मिटापानखौ लादो नोंना हा betul jalan nggak देलायग्रा लांदों आंबो जोंहा मोनसे मिटापानखौनो मोनथाम बोखावना जादों नालाय आरो आंनि बाहागोखौ आं मुथुनो होबावबाय नालाय ओमफ्राय आंनि बाहागोआव गयानो मोनासै बेखायनो नै मोनसे खनना लाबावबाय आं देनाय होनबा ओमफ्राय नै जाहा बैसागोनि एसे देलायग्रा लांफाखानोसै थ' सफैखाबाय नालाय आंना आसान लांसै बैसागोआव मोसानो थाखाय मोजां नुदों मोजां ना दाम जासिगोन नामाथाय ना बेंकनिफ्राय न'आव सफैफिनबाय ओमफ्राय मेंनायबो मोनबाय एसे देहाखौ आथिं आखाइ सुखांबाय आरोना नै दसे रेस्ट लानोसै उन्दुना लानोसै ओमफ्राय दा मानामुनि खाहैनोसै बाय बाय